सोर कमेन्ट हरदोंमोन होननानै आं बिथांमोननिखौ दायो चेक खालामसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो थांनोसै आङो वाइटि स्टुडिअ'। क्रोमआव थांना सार्च खालामसै वाइटि स्टुडिअ'। चलो बघा काय जायगा ही जगह जायगा बरं जायगा चलो नाश्ता तो किती गेला नाश्ता नाही का केलं मी चले अरे रास्ता खुल के रखा है सापर्ट खालामसै लोगोफोर जायफोर कमेन्ट खालामदो। आं दा र' वाइटि स्टुडिअ'खौ दानना लानि एसे प्रब्लेम देखायदों। दानबाय लोगोफोर आं दा क्रोमआव थांनोसै ओमफ्राय सोर मा होनोमोनलाय कमेन्ट खालामदों बेफोरखौ नायनोसै आरोना लोगोफोर। चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैसै आं ओमफ्राय नोंथांमोननि कमेन्ट लगिं जादो लगिं रिफ्रेस्ट जाबाय। लाइक हरदो लाइक लोगोफोर लाइक कमेन्ट हरदो दे। टाइम लाथारबाय माथो लगिं जानो। जाबायानो दाख्लै आरो अबाव थांनायखो सापर्टार नायबाय ना जइन जानो नामा बिथांनोबो ओमफ्राय आङो नाइस अननानै आंनि चेनेलखौबो नायदो ब्र'। बिथांनिखौ नायनोसै आं दायो। चेनेला साबस्क्राइब दंखायो बिथांनिया ओमफ्राय दायो नोंखौ नायथ'ला। खालामबाय फ्रेन्ड बिथांनिखौबो आं नायनानैसै। बिथांनि चेनेला साबस्क्राइब गैया जावलिया मोसाहारि ब्लग बिथांनि साबस्क्राइबारा 19 जनल'। बिथांनि चेनेलखौ आं साबस्क्राइब खालामनानैसै लोगोफोर। क्लिक खालामबाय अल नटिफिकेसन होबाय बेनिफ्राय दा बिथाङा भाइरेल भिडिअ'सो हगारो आरोना लोगोफोर। मा भिडिअ हगारदों नायनि सिरिफ मोनसेल' हगारना दोनो बिथाङा। ओमफ्राय आरो सोरनिखौ नायबावनि आरो बेबो माबानिखौ नायनोसै रिफाक ब्रह्म बिथांनि चेनेलखौ नायनि। बिथांनाव अनलि 1ल' साबस्क्राइबार दङ। ओमफ्राय प्रेक्टिकेल बसुमतारिनि भिडिअ हगारदों बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनोसै आङो। सापर्ट होलायबासो सापर्ट जायोना लोगोफोर
बेखायनो आङो सापर्ट खालामबाय, अलाव होना होबाय। बेनिफ्राय बिथांनि चेनेल दसे भिडिअखौ दसे नायनोसै। आलु गोजासो अयनायलै प्रेक्टिकेलनि भिडिअ साख्रिल' जाग्रोथोंना फिथाइ सामथाइल' जागोन आं नासपति काजु बादाम आपेल आंगुर जै साख्रिया जाबाय डाइरेक्ट 5 लाख लन लानानै कार गोदान फाइनान्सआव ओरै दालाय होजोबनानै हिनजाव ग्रां लाबोनानै सनानि न'खर जागोन आङो। आलु गोजासो हरबाय। बेनिफ्राय दा चेक खालामबावनोसै दायो। सनिवारि ब्लग बियो सोरथाय बिथाङाबो चेनेल दङदां। बिथांना अनलि नयल' सनिल वारि आवार बिथांनि चेनेलखौ आं साबसक्राइब खालामना होबाय। अल नटिफिकेसन मोनसेल' भिडिअ आगारदों बियो, बिथांनिखौ नायथ'ला आङो। ओमफ्राय दा आरो सोर सोरनिखौ खालामबावनांगौ जाखो, नाइस प्र दि ब्रह्मा बिथांनिखौबो नायनानैसै आंजों फ्रेन्ड दंना गैया। बिथांना 155 साबसक्राइबार दङ। बिथांनिखौ आं 156 खालामना होनोसै आरोना दायो। साबसक्राइबार खालामबाय लोगोफोर, लाइभ साबसक्राइबार खालामदो आरोना आं दायो, नोंथांमोना नायबानो जाबाय। अलाव गैया, अलाव दङ। बिथांना भिडिअखौ हगारो थिगानो बिथाङा। डिटेल्स कमिउनिटि गाइडलाइन्स जेबो गैया। सर्टआव मोननै दङ, भिउसआ फैयो बेसेबांना फैयो। भिडिअ टटेल भिडिअखौ 13ता हगारदों इयो। ओमफ्राय दा आरो बिबड' अफिसिकेल बिथांनिखौबो नायनानैसै आं, आंजों फ्रेन्ड दंना गैया। बिथाङा आंजों फ्रेन्ड दंखायो, बिथांनिखौ नायथ'ला आङो दायो। बिनिता ब्रह्मा बिथांनिखौ नायना होनोसै। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होखाबा साबस्क्राइब खालामना होदो फ्रेन्ड, बिथांनि चेनेलखौ नायनि आङो। साबस्क्राइब खालामजानो लुगैदों आरोना लोगोफोर, हयथ' साबस्क्राइब गैया। एस पि बड' चेनेल बिथांनि चेनेलनि नाम। ओमफ्राय दा 206 साबस्क्राइबार दङ। बेनिफ्राय बिथांनिया 23 भिडिअ आगारदों लोगोफोर। आं दा साबस्क्राइब खालामबाय। जाय जाय साबस्क्राइब खालामजानो लुगैदों कमेन्ट खालामबानो जाबाय, गाहायाव नुगोन आरो होमबाना सापर्ट खालामना होगोन आं लोगोफोर। पे अलाव होबाय, थारमाने बे भिडिअ हगारबा आंबो नायनांगोन ना बिथांमोननिखौ, बेखायनो अलाव दोनबाय आं। बेनिफ्राय आरोबाव बेगाव थांनोसै, बेगाव थांनानै बिनिता ब्रह्मा खालामबायनो, बिथांना आंजों लोगोआव दंना गैया बेखौबो नायनोसै। बिथांना लोगो दंखायो, बिथांनिखौ खालामखानायखा आरोना लोगोफोर। टु इउनो जन्तिस नार्जारि बिथांनिखौ नायनोसै, लोगोआव गैया बिथाङा। जन्तिस नार्जारि बिथांनिखौ नायनानै साबस्क्राइब खालामना होबाय। बिथांना भिडिअ बारा गैबाङा।
मोनसेल' भिडिअ हगारदों नैबेल' मिनिनायल' आरोना लोगोफोर लाइक हरबाय आं बिथांखौ साबस्क्राइब खालामना होबाय आरो बरिया जादोंनो बिथाङा रहान बसुमतारी बिथांनि चेनेलखौ नायनानैसो आं बिथांना साबस्क्राइब गैया बिथांखौ साबस्क्राइब खालामना होबाय उनफोराव आंनि लाइभआव फैबा नुबाय बायगोन ओंखायनो साबस्क्राइब खालामबाय आरो आं लाइभआवनो साबस्क्राइब खालामना होबाय लोगोफोर आरो सोर सोर दंबावो आं दसे लाइभ नायनोसै लाइभआव सोर सोर फैखो कमेंट करो भाई लोग कमेंट भैया वो अंकल वो सब कमेंट कीजिए हम भी सब्सक्राइबर दान कर देगा आप लोग का उनसे पूरी तरीके से लबरेज ये हमारी सेना और उनका ये शौर्य आपको दिखा रहे थे। गणतंत्र दिवस पर भारतीय वायुसेना के 51 विमान परेड में चलो गाइस नेक्स्ट बंदे के लिए रोल इट होने वाला है, लेट्स गो। चलो गाइस रोल इट होने वाला है, लेट्स गो। 10 तक काउंट करके मैं रोल इट करने वाला हूँ। नेक्स्ट बंदे का नाम आने वाला है इन 10 9 8 मोनोस्टे कितने लोग बंदे कितने दिनों से आप लोग मेहनत करो, ठीक है। तब तक मैं आप लोग को विनर का देख लेता हूँ, कौन बंदा जो है विनर है गाइस, ठीक है। जो बंदा विनर है जिसका नाम है सैड माइंस, ओके, सैड माइंस, ओके, जो कि सबसे पहले लिखा तो बहुत लोगों ने, लेकिन सबसे पहले लिखा सैड माइंस, ओके। चलिए बहुत बढ़िया, कांग्रेचुलेशन मेरे भाई, आज आपका होने वाला है 1K सब्सक्राइबर और आपने काफी ओके भाई। चलो ये बंदा मेहनत कर रहा है भाई, 1K नहीं, इसको एक्स्ट्रा सपोर्ट देना तुम लोग, ठीक है। 1K नहीं, इसको एक्स्ट्रा सपोर्ट मिलना चाहिए, ठीक है, मेरे कहने से, ठीक है। चलो इनका 28 सब्सक्राइबर था, जब से हमसे नहीं मिले थे, जब तक छोटा यूट्यूबर से, आज ये बड़ा यूट्यूबर बनेगा, ठीक है। इनका 7 व्यूज आ रहा है ना, अब देखना गाइस इनका जो व्यूज आएगा 1000 में, ठीक है। इनका 400 500 आएगा व्यूज, ओके। कैसे आएगा आपके सामने मैं बोल के नहीं करके दिखाऊंगा, ठीक है। चलिए देख लीजिए इनका जो कितना कम व्यूज आ रहा है गाइस, ठीक है। चलिए पहले इनका जो है सपोर्ट करते हैं गाइस, आप लोग सब्सक्राइबर बताओ गाइस, ठीक है। पहले सपोर्ट करने से पहले जो इनका सब्सक्राइबर बताओ गाइस, ठीक है। लिंक इनका जो है कमेंट में आप लोग को दे दूंगा गाइस, ठीक है। चलिए ओके, मुझे पहले जो है आप लोग भाई का सब्सक्राइबर बताओ गाइस, ठीक है। भाई का जो है पहले मुझे जो है सब्सक्राइबर बताओ गाइस, ठीक है। भाई का सब्सक्राइबर कितना, जल्दी बताओ, फटाफट से, झटाझट से, फटाफट से, ओके। क्योंकि तुम लोग जल्दी बताओगे तभी इनका जल्दी करके दूसरे बंदे को करेंगे, ठीक है। क्योंकि बहुत बंदे यहाँ पे वेटिंग में, ठीक है। चलिए इनका जो है 1K करा देंगे, इसके बाद जो आप लोग क्या लोगे मुझे बताना गाइस, ठीक है। पहले इसको करते हैं, ओके। आप लोग को, ठीक है, आप लोग मुझे पहले भाई का सब्सक्राइबर बताओ, पहले भाई को कितना सब्सक्राइबर है मुझे कमेंट करके बताओ गाइस, ठीक है। भाई का सब्सक्राइबर कितना, थोड़ा जल्दी करो यार, तुम लोग लेट करते हो ना गाइस, यही गुस्सा आता है गाइस, ठीक है। क्योंकि देखो बहुत बंदे जो है वेट कर रहे हैं यार, ठीक है, कि मेरा कब बढ़ेगा। वो बंदे उम्मीद में बैठे कि भाई मैं बहुत देर से
चलिए ओके, इनका कितना सब्सक्राइबर है 28, कितना करा दिया जाए 500 या 1000, तुम लोग कमेंट करके बताओ। वैसे मैंने 1000 सब्सक्राइबर का कोड दिया हो तो चीटिंग नहीं होना चाहिए भाई, ठीक है। आप लोगों ने 1000 का मैं कोड दिया था, ठीक, तो आप लोग एक बार वापस से बताओ 1000 करा दिया जाए कि 500, ठीक है। चलो 1000 कराते हैं, ठीक है। चलिए ओके गाइस, कि 1000 सब्सक्राइबर